खुलुमबाय। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गोबां समफोरावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावराव दावसि जाबोबाय थादों। बेबायदिनो उदखारिफोरनि गाग्लोबनायाबो गोबां खेब जाबोबाय थादों। जम्मु आरो काश्मीराव गोबां खेब उदखारिफोरनि गाग्लोबनाय जाबाय थानायनि समनि गेजेरावनो बेबादिनो जेराव पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानानै थांखांनायनि उनावबो गोबां उदखारिफोरजों गाग्लोबलायनाय एबा गावलायनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। जेराव भारतारि रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय अपारेशन खालामनाया जागायबाय थादों। बेबादिनो मैया फुंबिलियाव जम्मु आरो काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि सत्रुआव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि जादों। दासान्दि वाइल्ड नाइट कर्प्स ओनसोलनि एलार्ट इउनिटफोरा सत्रु ओनसोलाव गोख्रोङै गुलि गावलायनाय आरो अपारेशना सोलिगासिनो दं होनना मिथि मोन्दों। नैथि खौराङाव दङ बयजोंबो मोजां मोनजानाय रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालिया नायगिरिफोरनि गेजेराव रुजुजाथावै बाख्नायनाय मोननो हादों। रिलिज जानायनि सिगांनो असमिया सावथुनाव रेकर्डनि उनाव रेकर्ड बानायगासिनो थानाय सावथुन रय रय बिनालिया 5 सानसिमाव गासै 11 कौटि रां बक्स अफिसाव रां कालेक्शन खालामनो हादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालिया दासिमबो सिनेमा हलाव दिन्थिजागासिनो दं। बेबायदिनो रय रय बिनालिया रिलिजनि गिबि सानावनो 2.5 कौटिसो रां आरजिनो हादोंमोन। बेनि उनाव जाय सावथुननि दिहुनगिरि बिथांमोना फोसावदोंमोन दि सावथुननि गासै खामायनायखौ एबा बक्स अफिसाव रां आरजिनायखौ 6 दाननि जोबनायाव मावख'आरि महरै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावनाय जागोन। बेराफारसेथिं आसामनि गोबां सिनेमा हलफोरा जाय सिगां बन्द दंमोन बिसोर बावैसो सिगां खुलिनाय जाबाय। जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुननि थाखाय दुलियाजान आरो जागिरद बायदि जायगाफोराव गोबां सिनेमाफोरा गोदान जिउ खांफिनदों। जेराव बेफोरबायदि ओनसोलाव सिनेमा हला बन्द जानानै दंमोन। फारसेथिं गोबां सुबुंफोरा टिकेटनि आंखालनि थाखाय दासिमबो सावथुनखौ नायनो खाबु मोनाखै। मानोना गासैबो अनलाइन बुकिं खालामनाया सोलिगासिनो एबा सिगांनिफ्रायनो अनलाइन बुकिं खालामनाया सल्ड आउट जादों एबा बुकिं खालामनाया जोबदों। दिनै 2025नि बिहार बिसायख'थिनि गिबि खोलोबनि बिसायख'थि जागोन। बिहार बिसायख'थिनि नैथि खोन्दोआ मोननै खोन्दोआव जागोन जाय 11 नभेम्बर 2025आव जागोन। भट साननाया 14 नभेम्बर खालि जागोन। 6 नभेम्बराव गिबि खेलोबनि भट होनायाव फ्रान्स, खोला आफ्रिका, बेलजियाम, इन्ड'नेसिया, फिलिपिन्स, थाइलेन्ड आरो कलम्बिया बायदि मुंदांखा हादोरफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरफोरनि थान्दैफोरनि मोनसे थान्दै हान्जाया नुजाथिगोन। इन्टारनेशनेल इलेक्शन अबजारभेशन प्रग्राम नि सिङाव हादोराङारि थान्दै हान्जाया बिहाराव दावबायगोन। 2014 मायथाइनिफ्राय IEBPआ भारतनि बिसायख'थि खान्थिनि गोहोखौ मुलुगनाङारि सुबुं समाजनि सिगाङाव दिन्थिबोगासिनो दं। इलेक्ट्रनिक्स आरो इनफरमेशन टेक्न'लजि बिफाना हादोराव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ दबथायनो थाखाय इन्डिया आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स गभर्नेन्स गाइडलाइन्स फोसावदों। बे बोसोनफोरनि गेजेरजों गुबुन गुबुन सेक्टरफोराव रैखाथि गोनां समाव बेसि आरो बिबान गोनां AI सिस्टेमफोरखौ नाजावनायखौ थि खालामनो थाखाय मोनसे गुवार फ्रेमवर्क होनाय जादों। मिरु सोरखारनि गाहाय बिगियानारि बोसोनगिरि अजय कुमार चौधुरीआ मैया गोदान दिल्लीयाव मिनिस्ट्रिनि नेहाथारि AS कृष्णनि नुजाथिनायाव बे नेमखान्थिफोरखौ बेखेवनानै होदोंमोन। बे समाव प्रफेसार चौधुरी बिथाङा बुंनाय बायदिब्ला रावनिबो खहा जानायखौ होबथानाया बे फ्रेमवर्कनि गुदि थांखि। बिथाङा बुंबावोदि भारत हादोरा गोदान दिहुनथायनि थाखाय सेन्डबक्स मडेल एबा साब सिस्टेम सोरजिनायनि सायाव गोसो होयो आरो मोजां बिखान्थिफोरनि गेजेराव जाथावना खैफोदफोरखौ खमायनो हायो। भारतनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स मिशनआ बे दाथायखौ गोख्रों खालामगोन आरो गोबां गुबुन हादोरफोरखौ थुलुंगा होगोन। मख'नो गोनांदि IIT माद्रासनि प्रफेसार बि रबिन्द्रनि दैदेननायाव मोनसे पेनेलआ AI खुंथायनि थाखाय मोनसेनि गाहाय प्रिन्सिपालफोरखौ सुबुरुन होदों। हादोरसानि हारिमुआरि बिफाननि हाबाफारि आरो काछार जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान मैया फालिदों। जेराव बिथांनि थैनाय साननि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मान बावनाय हाबाफारिबो लानाय जादों। सिलचर पुलिस पेरेड ग्राउन्डआव खुंफुंजानाय मान बावनाय हाबाफारियाव हादोरसा मन्त्रि कौशिक रया सुधाकाना बिथाङा रुंसारि डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारिखौ माला आरो ममबाति फोजोंनानै बेखेवनानै होदोंमोन। डक्टर भुपेन हाजरिकाखौ गोसोखांनानै फरायसाफोर, लाइमोनफोर आरो गुबुन गुबुन हारिमुआरि महरगिरिफोर गासै सा 8,000निबो बांसिन बाहागो लागिरिफ्रा बाहागो लानानै डक्टर भुपेन हाजरिकानि मेथाइ मानु हे मानुहर बाबे मेथाइखौ रोजाबनानै
बयबो बाहागो लादोंमोन। महरगिरिफोरजों लोगोसे जौसाङाव फैनाय आलासिफोरा बे मेथाइखौ दिन्थिफुंनानै थामहिनबा मेथाइखौ खननानै दिन्थिफुंदोंमोन। बे हाबाफारियाव आसाम मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर राजीव मोहन पन्त बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सोरखार फैनायनि उनाव बर'जों बर' दावराव दावसि जायो, गोबां आन्दोलन जायो होनना थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय माखासे सुबुंफ्रा अजद होदोंमोन। जेराव बेनि अनगायैबो एबसुआ हाग्रामा महिलारि फैयोब्लासो आखायाव प्लेकार्ड लानानै हस्रिखावो, सोरखारनि हेंथा, खुंथाइ सोरखारनि हेंथायै लानानै सोमावसारो। बे बिथिंखौ लानानै थामहिनबा बे बाथ्राफोर बुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बेनि सायावनो बाथ्रा बुंदों एबा खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। जों नुनो मोनदों एबसुनि खावलायनाय, एबसुनि दैदेननायाव 129 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै आसाम सोरखारनि हेंथा, भारत सोरखारनि हेंथायै सोमावसारदों एबसुआ। नाथाय मानो? बे बिथिंखौ लानानैनो दिपेन बर' बिथाङा खुगा बेखेवदों। सोरबा सोरबा बुंदों बिटिसिआव गोदान सोरखार फैनायनि उनाव एबसुआ फिन आन्दोलनाव ओंखारदों। बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'आ। थांनाय जुलाइ आरो आगस्ट दानावनो रोखायै बुंखादों फैबाय थानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौनि थाखाय एबसुआ अक्ट'बरनिफ्राय सोमावसारगोन। बे आन्दोलन एबा सोमावसारनाया बबेबा आफाद, बबेबा सोरखारनि हेंथा नङा। बेफोर बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। जों मोनसे समाव प्रमद बर' सोरखारनि खुंथाइ समनि हेंथा नङा आरो दानि बिटिसि सोरखार खुंथाइ थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सोरखारनिबो हेंथा नङा जोंनि सोमावसारनाया। फैगौ 20 नभेम्बर खालाराव मोनसे सेमिनार आरो 21 नभेम्बर खालाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सोमावसारनाय। आर्टिकेल 280 नि 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनांगौनि थाखाय सोमावसारग्रा आफादफोर आरो एकर्ड खालामग्राफोरखौ गोदान दिल्लीयाव थांनानै बाहागो लानो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर लोगोसे सावथुन दिहुनगिरि सलमान खानआ खैफोदाव गोग्लैदों। सासे उकिल आरो भारतीय जनता पार्टी बिजेपिनि गागि दैदेनगिरिया कन्जिउमार कर्टआव फावखुंगुरनि हेंथायै आयेनारि केस होदों। राजस्थान गोजौ बिजिरसालिनि उकिल आरो बिजेपिनि गागि दैदेनगिरि इन्दर मोहन सिंह हानेया फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै अजद होदों। कन्जिउमार कर्टआव होनाय अजदआव उकिल हानेया मख'दों दि फावखुंगुरा पान मसाला एडभार्टाइजमेन्टआव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि फावखुंगुर सलमान खानआ मोनसे कमार्शियेलनि गेजेरजों राजश्री मुंनि पान मसाला ब्रेन्डखौ फोसावदोंमोन। अजद होगिरिया अजद दैखांनायाव बुंदों दि बे प्रम'शनआ गोरोन्थि गोनां। बे समावनो खौरां मोननाय बायदिब्ला अजद होनायनि उनाव बिजिरसालिया नटिस हरनानै फावखुंगुरनि नेमखान्थि बादियै फिननाय मोननो हादों आरो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फिन आरोबाव आमेरिकायाव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय, जेराव दावबायारि बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया केन्टकीनि लुइसविले बिरखं गाथोनाव टेक अफ खालामनायाव जादोंमोन। टेक अफनि सिगां यूपीएस कार्गो बिरखंआव अर खामदोंमोन। जाब्रबथाय जानायाव खमैबो 7 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे जाब्रबथायाव 11 सुबुंफोरा आरोबाव जोखोम जादों। मिथिनो मोननाय जादों दि कार्गो बिरखंआ 1,80,000 गेलन थावनि लानानै थांगासिनो दंमोन। जाथायनि उनाव खुंथाया बिरखं गाथोननि खाथि थानाय जायगाखौ आबुङै लांदां खालामनो बिथोन होदोंमोन, नाथाय दसे टेक अफ खालामनायनि उनावनो बिरखंआ क्रास जादोंमोन। रुंसारि देंखोगिरि जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ फिन आरोबाव लोमजाफिनदों। मंगलबार मोनाबिलियाव गरिमाखौ गुवाहाटीनि मोनसे प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। गोसोआरि नारसिनथायनि थाखाय गरिमाया लोमजानानै दं। डक्टरफोरनि बायदिब्ला गरिमानि दानि देहानि हालोदा दिदोम जानानै दं। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उननिफ्रायनो बिथांनि बिसि गरिमाया सम सम लोमजागासिनो दं होनना रिपर्टआव बुंदों। ब्रह्मपुत्र दैमायाव फिन खेबसेबाव गुबुन हादोरनिफ्राय दावबायारिफ्रा बाहागो लाफैदों, जेराव आमेरिका आरो लन्दननिफ्राय 70 दावबायारिफोरनि मोनसे हान्जाखौ बरायनायखौ नुनो मोन्दों, जाय बिथांमोना लाक्जारि क्रुज शिप एमवी महाबाहुजों कलियाबरनि सिलघाटआव दावबायदों। दोरोङारि असमिया देंखो आरो मोसानायजों दावबायारिफोरखौ गोसो गोरबोजों बरायनाय जादोंमोन। बिथांमोना गामियारिफोरजों रंजालु बिहु मोसानायाव बाहागो लानानै दलनि खबामफोरखौ रंजानानै ओनसोलनि हारिमुजों लोब्बा लाखिदोंमोन। हानजाया गोमोथाव सोमखोर आरो गोजोन दैमुनि नुथायजों बेंखनजानाय कलियाबरनि समायना साहा बागानफोरखौबो संदानदोंमोन। फुंबिलि समाव दावबायारिफ्रा मैदेर आरो जिब साफारिजों बुहुमनां मुंदांखा काजिरंगा नेशनेल पार्कआवबो गान्दा नायनो थांदोंमोन।
2025 आरो 2026 दावबायारि बोथोरनि समाव दैमानि लामाजों आसाम सहैनो हानाय बियो थामथि हादोर गेजेरारि दावबायारि हान्जा जाय ब्रह्मपुत्रनि गेजेरजों आबहावा आरो हारिमुआरि दावबायनायनि थाखाय मोनसे थावनि महरै ओनसोलनि बांबोनाय अनसायनायखौ दिन्थियो। गहपुर ओनसोलनि मर्निं स्टार गोजौ फरायसालिनि सामलायगिरि रुपरेखा बराया रुंसारि जाबाय। बिथाङा मंगलबारनि मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव गुवाहाटीनि नेमकेयार देहा फाहामसालिनि ICU आव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथा हां बोयो आरो बयखौबो दुखुनि लैथोआव खोख्लैयो। बिथांजोआ सासे मुंदांखा समाज सिबियारि आरो गावनि फिसाय यादव चालिहाजों लोगोसे हारिमु बिथिङाव नांथाबनानै थानाय मर्निं स्टार गोजौ फरायसालिनि सामलायगिरि रुपरेखा बरानि हरखाब रुंसारि जानायाव गहपुर ओनसोलनि गेजेराव दुखुनि गोथौ साया बेरखांदों। मोनसे जेथोगोनां बेरामजों नाख्रेबजानानै बियो गोबाव समनिफ्रायनो बेसेन गोसा फाहामथाय लागासिनो दंमोन। थेवब्लाबो खाफाला गाज्रिदि बिथांनि जिउखौ अरायनि थाखाय लाबोनो हादिया एबा बिथांनि जिउखौ लाखिनो हादिया। गोबाव समनिफ्रायनो सोलोंथाइ सिबिनायजों सोमोन्दो गोनांमोन रुपरेखा बराया। फरायनायाव गोथौयै नांथाबनानै रुपरेखा बराया गावखौ सासे आदर्श बिमा महरै गायसननो हादोंमोन। बियो सासे आखा-फाखा लिरगिरि आरो खन्थाइगिरिबोमोन, जेराव लिरनायाव मख'जाथाव रोंग'थि दंमोन। रुंसारि जानाय समाव बिथांनि फिसाय यादव चालिहा, सानै फिसाज्ला आरो सासे बिहामजो आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा बिथांजोनि नागारना थांनायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।